बोराय लाजिया नोङो बिदियावनो हिनजाव मोनाखै बियो र' नोंखौ मालाबा खासि खालामगोन जोङो थाव लोगोफोर सिख्लाफोर मा जादों नोंसोरो आंबो जागौमोन ना ए आदा खांखमा नै जों लेबु खाजि जादों नोंहालाय बहाथो थांनो नागिरदों माबा आं बै जाहारबारियाव थाम्फै अजानावसो थांनो नागिरदोंमोन अजानाव मा जाखो मानो थांनो आं मा बुंबावनोथाय आहा सामफ्रामबो मंगलबाराव खिफिनाय बेमार जादों खालि मंगलबारावल' खिफियो दा बिनिखायनो खिफिनाय खम जानायनि अजानाव मुलि लायनो नागिरदों आं लेथ्रा फेथ्रा खम मोनामगोन बे नोंनि खिफिनाया छी मुगै सुगै औ खाथियावनो थाजाखाया नोंसोरथ' दा बादियाव साथाम सामब्रै ओंखामखौनो जानाय नङा नै सिख्लाफोर आं मैया नेपालनिफ्राय मोनसे बिराद गिदिर मबाइल गुवार बायना लाबोदां 10,000नि नोंसोर नायो नामा देलाय नायनि दे माबायदि मबाइल नायनि आंजों सेलफि लाबासो आं देखायगोन नोंसोरनो मा नुदों नोंसोरलाय दे ना लागोन देखायदो दे लामारगोनथ' दे गासिबो फै सेलफि लानो होननाया माबार सिखार आहा अजानाव थांनांगौ फाग्लाया दे देखायदो दे समाबो 12ता जाबायदां सान्दुङाव जुदि दा केमेराया बोरैबा खामबा आंनि दाय गैयाहाय नोंसिनिसो खाफाल दे 1 2 3 दे इसोर माथो बेनो जाबाय नोंनि मबाइला गोदाव सोराव गवा नों होसो लोगोफोर नै नोंसोरो मोजां हौवा मोननाय नङा नोंसोरो बालन्दाखौनो जनांगोन नोंसोरो आंखौ एफा लासिंसिं गामसा हरदों नोंसोरो मा नुखो नोंसोरो ए साला बोराय लाजिया नोङो बिदियावनो हिनजाव मोनाखै बियो र' नोंखौ मालाबा खासि खालामगोन जोङो थाव लोगोफोर